खुलुमबाय NE8 इउटुब चेनेलसिम आंनि गोजोन हामलायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आंनि मुङा जाहैबाय उपेन केरकाटारि, गामि पानबारि, जिल्ला चिरां। थियेटारखौ आं देग्लाय 2019 सेप्तेम्बरनि 8 अक्ट'निफ्राय आउटआव गिबि ओंखारजेननाय हिसाबै आं देग्लाय ओंखारजेनग्रोबाय आरो बे थियेटारखौ दिहुननायनि थांखिया आंहा गोबां बर' हारिनि सायाव गोबां नोजोर बोनानै माखासे बर' थियेटारा थैलाय थांलाय बेफोरबायदि जाबाय थानायलाय आं एबार ओरैबायदि मिजिं लानानै ओंखारदों, माखासे जोंनि बर' समाजाव गोबां रेंगु दामसा एक्टरानो जा एक्ट्रिसानो जा दामनाय देनायानो जा गोबां ओंखारबाय। गतिके जोंना दिनै सोरां मन्जुलु दं। बे सोरां मन्जुलुआव साबैसेया एंगेज जाना थानो, बिदि हिसाबै आं माखासे कालसाराव थानानै आं मिथिबोखाजोबनानै आं ओरैबायदि गोख्रोङै नाजानानै ओंखारबोदों। गुबुननि हेफाजाब मोनाखैबाबो जों बिसि फिसाय सानैजों माखासे दुखु दाहा सहायनानै बेखिनि 80 मेम्बारखौ लानानै आं दिनै आलायारन थियेटारखौ इयुनखौ गोबां सिन्था खालामनाय दंबावो आरो फैगौ बोसोराव दा नोंथांमोना जेसेबां नुदों, जेसेबां रायजोफोरा आंनो मोजां मेसेज होदों, बेनिख्रुइ आं साबसिन फैगौ बोसोराव दानिफ्रायनो आङो रायजोनि मेसेज लानानै फैगौ बोसोराव बिनिख्रुइ साबसिन हामसिन थांखि लाबावनाय जादों। दा जि 13 नाम्बार पेन्डेल, बे 13 नाम्बार पेन्डेलसिम आंनि पेन्डेला बिराद मोजां जाबोजोबदों। बेखौ आंबो गोग्गानाय मोन्दों आरो आंनि फिलारफोरनोबो आङो गोबां आंनिफ्राय साबायखर बावनाय थादों। देग्लाय 2019 मायथाइयाव सोलिलांनो थाखाय गांथाम नाटक लानाय जादों। देंखो ब्रह्मनि नोंनि थाखायनो, शंकर मोसाहारिनि बै अखराङाव, आरो आं बिगोमा जानानै आंबो गांसे लिरदों डिडिटिभ, बियो जाबाय सोर। बे गांथाम नाटकआव आंनि रेंगु दामसाफोरा ओरैबायदि साखाफारा बाहागो लादों दे, जेरै फिल्म ग्लेमार हिसाबै दिनेश रामसियारि, माइकेल होननाय आरो निजोम एक्टर, आरो बेफोरबायदिनो हिन्जावसाफोरनि माबायाव मणिबाला, हानि बर', लोगोसे मस्ट सिनियर पद्मनाथ बसुमतारी, कनेश्वर बर', बिथांमोना ओरैबायदि मोजां बाहागो लानानै देग्लायनि जिथु गांथाम नाटकआव रायजोफोरनो बिराद गोजोनग्लायनाय होनो हादों आरोखि। बेखौ आं नोंथांमोननो बुंना होबाय। नंगौ, दा जोंहा कमिटिफोरा आगोलाव जाबायदि दिन्थिफुंलांदों, बेफोरबायदि थियेटारखौ लानानै गोबां कमिटिफोरा गिनायबो दं। खारन जोंना दिनै गुबुन हारिफोरनि बायदि लाक्जारियास बर' थियेटारबो देखायनो हायाखैमोन। बिनिखायनो लांबाबो कमिटिफोरा जाबायदि रांनि बेलायाव दिहुननांगौ बेखौ दिहुननानै थियेटार आफादनोबो थोजासे हरनो हायाखैमोन। नाथाय देग्लायनि बेलायाव आं जिथु गोदानै ओंखारबोदों, मानसिफोरा गोबां माबा होदों, आंनो मेसेज होदों, मोजां जादों। ओमफ्राय दा मोजां थियेटारखौ बयबो नागिरो। दा गोबां कमिटियानो बे आलायारन थियेटारखौ नागिरगासिनो दं आरो हास्थायगासिनो दं। दा आं होख'नो हायाखै आरोखि। नंमारगौ, मोजां थियेटारबाबो जोंनि बर' समाजावबो नागिरग्राया गोबां मानसि दङ। खिन्थु जानला मेनला डेक'रेसन गैया, मा गैया, ओंखारोबा खिन्थु जोंनि बर' समाज एसेबां गोरों गोरायाबो एसे बानाय फैबाय। आरो दा मोनसे फैबावदों, दा बर'फोरा बर' थियेटारखौ नायोबा बर' थियेटार बिराद मोजाङै थांना थागोन। गुबुन थियेटार हारसाफोरा जोंनि बर'नि गेजेर गेजेर गानानै बिसोरनि थियेटार हलाव बर'आसो 70% नायनानै गुबुन हारिखौसो फोथांगासिनो दं। मानोना बिसोरना गोबां थाखाजों, जे बिसोरनि हरसेनि थाखाय जोंनि हरथामनि थाखा जायो। बेयाव जों माबायदि फेर फाथिनो, थेवब्लाबो नाजादों। दा आंनिया 50, 55, 60सिम थांगासिनो दं। थेवब्लाबो आङो बेजों मोजां थियेटार खालामनो हानाय माबाखौ नुहुराखै। फैगौ बोसोराव
आङो बेनिख्रुइ साबसिन खालामगोन एसामिसफोरजों फेर फाथिनो हानाय आं मोनसे बाजेट बानायबाय दं नेक्स्ट इयार दा फैगौ बोसोरनि थाखाय 80-90 नङाबा नाइटआव हानाय नङा खारन दा फिलारफोरनि सेलारिया बांबाय मोजां थियाटार खालामनो गोनां जायोबा मोजां मानसिनि प्रयजन दं गतिके दानि बेलाखौ बुंनोसै आं बिराद मोजां जादों आङो बराबर सोलिगासिनो दं आरोखि 50-55 बिदि 50-55आव दा पेन्डेला गागासिनो दङ बे आंनि थियाटारखौ कमिटिफोरा मोननो जुदि हास्थायोब्ला आंनि नाम्बार दङ पस्टारफोराव होनाय बा आंनि बिजिनि नाम्बार दं आंनि नाम्बार दं सेक्रेटारि नाम्बार दं अर्गेनाइजारनि नाम्बार दं बेफोराव मोननाय जायो आरोखि ओमफ्राय आलायारन थियाटार सार्च खालामना नायबा बेयावबो मोननाय जायो गुगोलाव माने औ वेबफ्राव दङ आरो जाहाथे गोदान थियाटार हिसाबै बर' रायजो राजाफोरा बयबो अनसायनानै नायोब्ला बे थियाटारखौ बयबो अनसायोब्ला निस्सय साबसिननिख्रुइ हामसिन आंबो दिन्थिलांनो थाखाय साखाफारा जादों आरो रायजोफोरा नुबाय थागोन आंनि न'खरखौ नायोब्ला खिन्थु बेफोरबायदि थियाटार खुलिथावना नङा थेवब्लाबो आंनि न' बांखौनो दोनथ'नानै आं देग्लायनिफ्राय ओंखारबोदों जे बर'नि गेजेरावबो मोनसे गोख्रों थियाटार खालामनो थाखाय नुगोन नोंथांमोना रायजोफोरा गासिबो नुगोन रायजोफोरनि सिगाङाव दिनै डिक्लार होदों देग्लाय आं जेरै जागा मागायै ओंखारबोदों बेनिख्रुइ साबसिन नेक्स्ट इयाराव खालामनायनि आंहा नै दानिफ्रायनो बाजेट सोलिबाय दं आंनिफ्रायथ' माखासे बुंनो गोनांबो दंमोन नाथाय देग्लाय बोसोराव गोदान थियाटार ओंखारनाय हिसाबै गनायनाय नङा खोमा होननानै आंहा मिजिं दं हास्थायनाय दं माबानाय दंमोन सासपेक्ट दंमोन नाथाय आं दा ओंखारफुंबाय गिदिर गोलावफोरा जुदि बिटिसिनिफ्राय अनसायनानै जुदि एसे रां हरो माखासे पिलारफोरखौ लानानै आङो प्रति इयाराव मोजाङै गाजा गोमजा सरकारनिफ्राय जुदि हेफाजाब होयोब्ला मोजाङै दिन्थिफुंलांनो हागोन गुबुना हायोब्ला जों मानो हाया एसेबां गेदेमा हारि जानानै जेनेबा जोंहा एबसु आफाद दं माखासे मोजां आफाद दं बिथांमोनाबो जुदि अनसायोब्ला हारिमुवाबो मोनसे हारिनि मोनसे अंग होननानै साननानै लायोब्ला अब्ला निस्सय आलायारन थियाटारा डाउनाव थांनाय नङा बिनि सायाव थांबाय थागोन आरो माखासे हेफाजाब जुदि जोंनि बर'नि गेजेराव होलायनाय थायोब्ला बे थियाटारखौ आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे जारिमिन बायदि खालामलांबाय थागोन आरोखि आंहा गोख्रों मिजिं दं माखासे रायजोफोरनिसिम आंनि आलायारन थियाटारनिफ्राय गोजोननाय हामलायनानै जाहाथे आलायारनखौ नायनो बयबो नायनानै बर' हिसाबै हेफाजाब होफै गुबुना जेरै थियाटारफोरा दावखोलांदों बेफोरबायदिनो जोंहाबो लोब फैनानै निजेनि हारिनि थियाटारखौ बयबो अनसायनानै हेफाजाब होनानै जुदि दिन्थिफुंनायाव मोजां गाज्रि जेनेबा थांखि लायाबालासिनो दिन्थिफुंलांनो जोंबो हायो बा नायग्राफोराबो जोंखौ हेफाजाब होयो बेखौनोल' आं मिजिंथियो आरो दा जोंनि थियाटारनि पेन्डेला मथा मथि दा जानुवारिनि आप जालांबाय गतिके अबावबा मोनसे मोननै पेन्डेल नांबावगौ बे देग्लाय बोसोरसेखौ माबानो थाखाय आरोखि दा आरो फंसे खोथा गोनांथि दंथारो आंहा बुंनो गोनां दा 1987निफ्राय सोरां मन्जु बार'लाम्फायाव आं थायै सालायबोनानै मोनसेल' आं प्रब्लेम मोन्दों जोंहा बर' थियाटारा जोंनि एग्जामाव सोलिया बेयाव मस्ट आंहा लुजार दं मथा मथि 10 लाखसोनि लुजार दं बेनिफ्राय बे जोंनि बर' गेजेर आं माखासे स्टाडि खालामनानैसो बे थियाटारखौबो दिहुननाय जादों आरो बुंनो थाङो आङो बर' थियाटारा बर'नि गेजेराव एग्जाम जाबाथाय सोलिया आरो बर'आनो एग्जाम जाबा गुबुन हारिनि थियाटारखौ लाबोनानै सोलिलाङो अब्ला बे मोनसे आंनाव गोबां मोनसे गिदिर सोंथिया बेनोल' बेनिफ्राय आंहा जेबो गैया आंनि बिजिनि सोमोन्दै एक्सुवेलि आंजों देहा खेहा लिरनाय गावबो माखासे थारमाने नायजाबाव हेफाजाब होदों डाइरेक्सन आंनि बिसियानो खालामबावदों आंनि बिसिनि मुङा जाहैबाय रुक्मिनि नार्जारि बिथाङाबो आंजों लोगोसे आंबो नाटक लिरदों आं नाटक लिरनायखौ आंनो डाइरेक्सन खालामदों बिनिफ्राय जों सानैजों नांलायलायोमोन नायजाब लिरनायाव नोंनिया हाइस्ट थाङोना आंनिया हाइस्ट थाङो आरोखि दा बेबो लिरदों आंबो लिरदों बेबो डाइरेक्सन होदों दा आंनि फिलारफोरा मिथिगौ जे आंनि बिसि रुक्मिनि नार्जारियाबो जे ओरैबायदि रोंगौ आगोलाव बे सान्द बायदियाव थादोंमोन बार'लाम्फायाव थादोंमोन एक्ट्रिस हिसाबै दा मोजां नाम खामायदोंमोन
जेरै फुलुन देबि बेखौ बिनो पार्ट खालामदोंमोन। दा बियो स्ट्रिक्टलि बेबो दा नै नेक्स्ट इयारनि थाखाय आरो नायजाब लिरबावदों। दे आरो नेक्स्ट इयारनि थाखाय आं नै दा आंनि आइया सोर बे नायजाबखौ लिरदों। प्लास टेकनिक दं भुटाननि दै बानाया जोंनि आसामाव माबायदि बोहैदों बेफोरखौ जों दा बिजे फिसाय जों लिरगासिनो दं। बेबो लिरदों आंबो लिरदों। बेखौनो आं गोजोननाय मोन्दों। आरो ओरै रियासल समाव थियेटार दिहुननायाव जों सानै फुरा थारमाने खस्थ' खालामनानै दिहुननाय जादों आरोखि। दे आदा थेंक इउ साबायखर। गोजोननाय थाबाय। माने गोजोन हास्थायनाय थाबाय जाहाथे भबिष्यतआव मोजाङै सोलिलांबाय थाथों आरो फिसाफोरा दे गोजोन्थों।